wah Azudin खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बराय हरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे चेनेलखौबो गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो थ'दो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आङो दायो ओंखाम जाग्रोनोसै एकदम फुंनिफ्राय लोमजानाय देहाखौ लानानैब्लाबो बिराद खामानि मावबाय मा मावदों आरो दायो मा मावबावगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन थ' ओंखाम एसे जाग्रोनोसै एकदम गावनो एक्सट्रा खामानि मावनानै आरो गावनो संनानै जानांगौ जायो नालाय थ' खामानिया बिराद सिम्पोल संदों आं माने दिनै बिदि जेबो माबा सङाखै आरो खारै खालि मुलाखौ ना गोरान एसे होनानै खारै संदों सस्र'नो बिराद गोथाव मोनो आङो बेबायदि जानो आरो बिथिं लादों न'निनो फान्थाव गोसोम फ्राय एसे बानायनानै लाबाय आरो बेवहाय दङ नै गोरै ना बाथोन खारै ओंख्रिदों माने ना बाथोनखौ बिराद टेस्ट लाफा ओंख्रिदों आलु बाथोन सबायजों ना बाथोन नङा ना होमबा लोगोफोर बिराद गोथाव मोनो थ' जानानै माने आरो मावलायनोसै खामानि आरो दिनै नै दाउ गन्द्राखौबो खोनांगोन एकदम एरखारजोब्बाय ओरैबायदि माने गाज्रि खालामनानै लाबायना दाउफ्रा दायो माने हा खोनांगोन बिनि थाखाय ट्रेक्टरावबो हा बिहरदों दिनै लाबोगोननो बिनि थाखाय एसे हाखु दाखु जानोसै आरो खामानि बिराद दङ मावनांगौ लोमजानायजोंनो खुगाया एसेबो माने टेस्ट मोना थ' खारै ओंख्रि जायोब्ला मोजां मोनगोनदां होननानै आङो मुलाखौ संदों आरो ट्रेक्टरा फैबायनो दां हाजिरा सासे लादो थ' नंगौ ट्रेक्टरा फैबायानो थ' हाखु दाखु जानोसै राजधानी एक्सप्रेस बायदि एकदम ओरैबायदि स्पिडाव आंबो ओंखामखौ जाबाय लोगोफोर ट्रेक्टर फैनायखाय थ' नायहैनोसै जाखांबाय आङो फैलाय लोगोफोर दाउ गन्द्राखौनो ट्रेक्टरा हा लाबोबाय टेलरसो गालांबायानो नै दानि ओंखाम जाबा हाखु दाखु हाखौ नै होनानै थांबाय 5 टेलार दा नै लोगोफोर दहाय फुङाव बेफोरनि बे ग्र' बेगनि हाफोरखौ गासैखौबो बरनजोब्बाय आङो नै दा माने गोदान हा सोनानै बे सिगांनि हाखौबो मिक्स खालामना होसिगोन आरो हासार होनानै थ' दायो नै बेफोरबायदि खालामनोसै बेवहाय मैगं गायलायनांगौ देग्लाय माने गोसोफोरानो बारा थिग नङा होननाय बायदि मैगंफोरा बारा मैगं फोनाय जायासै आरो मैगंफोरा माने मैगं बारा फोनाय जायासै देग्लाय नै दासो एसे आरो खालामनो होननानै ग्र' बेगफोरखौ मेकानिजम खालामलायनोसै हासार हुसार होनानै हाफोरखौ मोजांनो नै बिराद जि सुबाय एकदम गोजांब्लाबो माबाब्लाबो नै बेफोर जाबाय आंनि मैगं बारि देहानि थिग नङा नै एकदम ओंखाम जाखांनानै गोजांलायबाय लोमजाखांबाय थादो दुगैनानै एसे आरो बोरैबा मोनबाय थ' जिसो जोमबाय बेफोरनो जाबाय आंनि मैगं बागाना मैगं बागानावबो एकदम जि लामोनो र' आंनिया देखो जि माखासे जि सुखाबाय नै बिजावजालिखौ लाफाबाय आंना खामानि मावलायनोसै तिता गेलेरा थाइखुमु बिनिफ्राय आरो मा मोनसेमोन मा होदोंमोन लेस्रा तिता गेलेरा थाइखुमु लेस्रा सां दङमोन
दहाय बे बिजावजालि आं आरो बिबोनाङाबो दङमोन दहाय फुङाव तो बोस्रांजोबना सेफायजोब्बाय साफा खालामबाय मात्र नैबे मैथा बिफांखौल' लाखिबाय आरो बेयाव मेस्था गोखाबो दंमोन नाथाय बेखौ नांगौना जोलैनि थाखाय बे फांसेखौ लाखिबाय आरो गासैखौबो दानस्रांजोब्बाय एकदम साफा खालामजोब्बाय दायो नै ग्र' बेगखौ होनोसै मा गायनाय जायो गाबोन बाजाराव थांगोन माने जोलै लाबोनाय जायो नायनोसै नायदो रेडि खालामनानै लानि आरो बेफोर थिनि नै आंनि केरेला सां लेस्रा सांफोरखौ एकदम सेफायजोब्बाय नै मेस्था गोखाखौबो दानस्रांजोब्बाय साफा खालामजोबना बेयाव दोनबाय ओमफ्राय दायो गोदान ग्र' बेगाव होनोसै खालि खालामना लाबाय ओमफ्राय दा होनोसै आरो ग्र' बेगाव आरामसे सिङावहै गोदान हा होनानै बे हासार गोनां बोराय हाखौ गेजेराव होगोन ओमफ्राय गोदान हासार गलायनानै आरो हा होगोन आरो होमब्लासो माने मैगंफोरा बिराद मोजां जायो नालाय बिदि खालामनोसै लोमजानायजों बिराद मेंदों बेयावबो जि गारनाया गोजांनाया थ' दायो गोबोर गोरान गलायना लानोसै सिगांनि हाखौ नै गोबोर गोरानखौ एसे गलायना लानोसै ओइ माहाय थिखांनांगौमोन सानिखौ आइयो लाइ मुलायाव माहाय गारना होनो बेयाव दंख'ना गैलामोन हाखार दङ ना अ दे होमबा जाथो गोदान हासार होनानै गोजाम हासार गोनां हाजों मिक्स खालामनानै दा एसे नै हा सोना लाजोबखाबाय आरामसे दा गोबोर हासारखौ होनोसै नै आरामसे हासारखौबो हाखौबो आरामसे नै भर्ति होनानै लाबाय दा जोब्बाय सोनाया हाखौ माने ग्र' बेगाव सोखांनायखाय दायो आं पालेंफोरा बिराद गुबुं जादों नालाय पालेंखौ गायना होनो नागिरदों मानोना हा सोनाया जाबाय दा पालें फांनैसो गायस्लायना होनि लोगोफोर मेंबाय बिराद लोमजाज्रोज्रो जाबाय बिजावजालिया बिथिं हासारा एसे बारा जाबाय नालाय बस्थायाव सोबाय ओमफ्राय आङो बेवहाय नै पालेंखौ गायना होबाय एसे बेनिफ्राय आंना हासबेन्डआ साहा फुदुंबाय जोंनो थ' साहा लोंनोसै नायदो मादों लोङो साहा लोंसै लोगोफोर हाय मेंदों लोमजानायजों मोजां मोनथ्राखै देहाखौ असान्थि मोनबाय थादों थेवब्लाबो उपाय गैया मावनो नांगौखायसो मावथारदों आरो वान टाइमावसो लोंनोसै आरो नोंना बेवाइनि साहा फुदुंनायबाथाय वान टाइमाव काबावनो होआ खालि वान टाइम टु टाइम थ्रि टाइमाव लोंहोआ साहाखौ लुबाय लोंनोसै ओइ हासदिन आइस' आनारकुलिदो साहा लोंनोसै ओइदिকে খাও ওইদিকে এই কোন বসো মালিকগুলা আগে খাবা নাগে অত দেরি ডাকলে ও ওই এক দাদার কোথায় খাইছে দেহ ওইদিকে বেলাই যাদো আজকায় খাইছে আমি আনারকুলি আমি খাই না মিঠার জন্য দিনেইছে দাদা আনারকুলিকে চলে বাদামি দিছে নারকেল দিছে সুজি আলাই দিছে আনারগুলো ও বড় পেট ভরে যায় বুকের সময়ে আজকে ইদাই আনবা লাগবো না কোন ধরনের আছে খাওয়া ভাল না খাওয়া দাওয়া ভালো এবার ও হোটেলে আছে তাহলে মেডিসিন গুলো বেশি দিছে আল্লাহ ভালা কিছু গিলে অল্প অল্প দেয় আনারকুলির তলে মেডিসিন বেশি দিছে
सुजि नारेंखल बादाम एला हইল मेडिसिन हाजुद्दिन আনাৰকুলিৰ তলত মেডিচিনে থাকে দেই বন্ধুসকল আজিহে গম পালো আনাৰকুলিৰ মানে ভিতৰত মেডিচিন থাকে মেডিচিন বিলাক কি আপোনালোকে গম পাইছে নে এয়া কিবা বাদাম ভোট চুজি আৰু নাৰিকল ৰুকি দিছে এইটো বোলে মেডিচিন মেডিচিনটো ভালেই দিছে সব বস্তু মেডিচিন দিলে সব বস্তু মেডিচিন দিলে ভাল হয় মরবো মরবো হাজুদ্দিনের সাথে মরবো तुलुगोफोर खामानि मावनानै सा लोंनानै नै खामानिफोरखौबो दोननोसै मोनाबाय जिखिनि मावनो हादो बेखिनिखौनो मावबाय देहाफ्राबो इमान थिग नङा एकदम बिराद लोमजादों बिराद दुरबल जादों मोनाबाथाय बे 3टासो बाजिनिफ्राय बिराद माने लोमजायो खामानि मावदोंब्लाबो बे बिगुरखौ आं बोखानोनो हाथाराखै बिराद थान्दा जालाय गरम जालाय लोमजाबाय थादो थ' दोननोसै लोगोफोर बाय बाय